गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बिटिआरनि मावफुं सोद्रोमाया गोख्रों रावजों बुंदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंदों, हाग्रामा महिलारिनि BPF दोलोआ दिनैनि समाव गैलिया। जुदि BPFआ सार्थ गैयालासे UPPLखौ सापर्ट होयोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। UPPLनि दैदेननायाव BJPजों गोरोबनानै बिटिआरआव UPPL सरकारा सोलिबाय थागोन। UPPLआ बिटिआरनि राजखान्थियावनो जुग जुग सोलिबाय थागोन। बबेखानि दिनैनि समाव UPPLखौ लाख लाख सुबुंफोरा हेफाजाब होगासिनो। बाक्सा जिल्लानि मुंख्लंआरि आफादनि सानसेयारि हाबाफारिजों खुंफुंनाय थामथि मुंख्लं नखरनि आफादाव बाहागो लानानै EM राकेश ब्रह्मआ बुंबावदों, गोजोनखौ हास्थायनानै दुलाराय बिटिआरनि रायजो राजाफोरा गोजोननि नावआव गाखोनानै थांफागासिनो। फैगौ बिसायख'थियाव क'क्राझार आरो उदालगुरि बियाबनि देरहानायखौ UPPLआ भारतनि गेजेरावनो नाम्बार 1 पजिशन खालामगोन होननानै गोख्रों रावजों बुंबावदों राकेश ब्रह्मआ। अरुणोदय बिथांखिखौ लानानै हलंबारियाव आइजोफोरा गोख्रों खुद्रिसारदों। बजालिनि हलंबारियाव अरुणोदय बिथांखिखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों आइजोफोरा। गोरिबफोरनि थाखाय सरकारा होनाय अरुणोदय बिथांखिनि मुङाव खायसे लुबैसुला सुबुंफोरा रां बिदों। बेनि हेंथायैनो गोख्रों खुद्रिसारदों हलंबारिनि आइजोफोरा। आइजोफोरनि अजदआ जादों बिजेपिनि दैदेनगिरि रामानन्द मण्डल आरो निरज सरकारा अरुणोदय होनायनि मुङाव गोरिबफोरनिफ्राय साफायाव 2,000 रां बिदों। जुदि रांखौ होआब्ला अरुणोदय बिथांखिखौ दाननाय जागोन। बेनि हेंथायैनो गोख्रों खुद्रिसारनानै आइजोफोरा बुंदों, रां लुबैसुला बिजेपिनि दैदेनगिरि रामानन्द मण्डल आरो निरज सरकारखौ थाबैनो सोलायनांगौ, नङाब्ला हलंबारिनि आइजो समाजा गोख्रों राहा लानाय जागोन। हलंबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारि बिथांखिनि मुङाव रां बिग्रा सानै बिजेपिनि दैदेनगिरिनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय फोरमायदों आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ थाबैनो राहा लानो खावलायदों। आलादा खमथाफोर रायजो दाफुंनो दाबि खालामनायखौ हेंथा होनायनि थाखाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादा बङाइगाव जिल्लायाव हाबनो होआ होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। फैगौ 7 मार्चआव कनरेड सांमा बिथाङा फिन खेबसेबाव मेघालयनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। मख'नो गोनांदि 27 फेब्रुवारियाव जानानै थांनाय मेघालयनि बिधान सभा बिसायख'थियाव NPP दोलो एबा नेशनेल पिपल पार्टीआ गोबां मासियाव देरहासार जानो हादोंमोन। अदालगुरियाव इनकाउन्टार जानाय डिम्बेश्वर मोसाहारिनि गोथै देहाखौ फबनानै दोननायनि उनाव जावखांफिननानै DNA टेस्ट खालामनो लांफिननाय जादोंमोन। 72 घन्टानि उनाव टेस्ट खालामखांनानै गोथै देहाखौ न'खराव हरनायनि खोथा दंमोन। नाथाय 72 घन्टा बारलांबाय, दासिमबो न'खराव जोबथा फिथायखौ मोननो हायाखै। फारसेथिं डिम्बेश्वरनि न'खरा गोथै देहाखौ फबनानै दोननायनिफ्राय बुरखांनायनि उनावनो 100% सिनायथिनो हानायनि उनावबो मानो बेबायदि खालामबाय थादों होननानै न'खरनिफ्राय अजद दैखांदों। बे समाव न'खरनिफ्राय गोबां गोनो गोथो थासारि सोमजिखांदों। सरकारनि बेबादि खामानि मावनायनि सायाव DNA टेस्ट खालामनायखौ लानानै CID दोलोआ न'खरनिफ्राय फन खालामनानै सोंहरनायाव फोरमायदों दि दायो गोथै देहायाव थै गैला, बेनि थाखाय बेनि बेदरजों टेस्ट नायगोन आरो बेवहायबो जायाबा हाराजों टेस्ट खालामना नायगोन होननानै न'खरनि सुबुंनिसिम CIDआ फोरमायना होदों होननानै न'खरनि सोद्रोमाया फोरमायथिदों। गसाइगाव महकुमा दिसेबल पार्सन एस'सिएशननि थाखाय मोजां खौरां। नोरजिया सुबुंफोरनि बायदि खामानि मावनो थाखाय मैया गसाइगाव महकुमा दिसेबल पार्सन एस'सिएशननि थाखाय BTC सरकारनि SPOD बिथांखिनि गेजेरजों 5 लाख रांनि गंसे मावखुलि लुनायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मावफुं सोद्रोमाया नोरजिया सुबुंफोरनि थाखाय बिटिआर सरकारा बोसोरसेयाव सा 100 सुबुंफोरनो ई-रिक्सा आरो सा 100 सुबुंफोरनो 50,000 रां होनायनि बिथांखि लादों आरो बेखौ थाबैनो होनाय जागोन होननानै फोरमायथिना होयो। आथिखालनि बिटिआर सरकारनि बेबायदि नोरजिया सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन मोजां बिथांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों दुलाराय बिटिआर नोरजिया आफादनि आफादगिरि बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।